खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ इउपिपिएल दोलोआव गोबां गुबुन गुबुन दोलो आफादफोरनिफ्राय हाबफैदों। नंगौ, दायो 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा एमपि बिसायख'थिखौ लानानै दायो बिटिआरआवबो बारहावा बारनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो बिसायख'थि फैबा गोबां सुबुंफ्रानो गाव गावनि राजखान्थि दोलोफोरखौ थि खालामना लानानै हाबनाय बायदिनो दायो बै बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो मैयाबो दानि प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ मोजां मोनना 40 नं रौता बियाबाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत सरगयारिनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन दोलो आफादनिफ्राय गासै सा 90सो सुबुंफोरा इउपिपिएल दोलो राजखान्थिखौ मोजां मोननानै हाबफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय बिसायख'थियाव इउपिपिएलआ नंखाय प्रचार खालामना साफ्रोमबो सुबुंफोरनो नखर नखर साख्रि होगोन होननायावनो मानसिफोरा बोदोर बावलि जादोंमोन। बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। मैया बिपिएफ राजखान्थि दोलोआ थांनाय समफोराव गुबुन गुबुन बियाबनि सिङाव आथिंजों हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय बायदिनो मैयाबो क'क्राझार सोहोराव मोनसे आथिंजों हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय जायो, जेराव बे हाबाफारियावनो गोबां रायजो राजाफोरजों बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो बाहागो लानाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बारग' मन्थ्रिया गावखौ रायजो राजाफोरा फैगौ समाव फिन बिसायख'थियाव बाहागो लाफिननो थिनदों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होयो। लोगोसे इउपिपिएल दोलोआ नंखाय फोसावनानैसो बिसायख'थियाव देरहादोंमोन होननाबो बुंथिना होबावो। मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गोबां मिशनफोर लानानै सोलोंथायारि बिथिङावबो बायदि हाबा मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। मिथिनाय बायदिब्ला थांनाय समाव बिटिआर सरकारनिफ्राय इउपिएससिनि प्रि कचिं होनाय बायदिनो दायो आरोबाव डक्टर, इन्जिनियार आरो बायदि बायदि गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गोनां फरायसाफोरनि थाखाय थांखि लाखानाय बड'फा इउएन ब्रह्म सुपार-50 नि थाखाय आइआइटि, जेइइ आरो नीटनि 2024 नि प्रि कचिंनि अनलाइन एप्लाइखौ हगारना होनाय जाबाय होननानै मैया बिटिआरनि सोलोंथाइ बिफान बिथोनगिरि बिथांमोनहा फोसावना होयो। बेनि आबुं बाथ्राखौ मिथिनो थाखाय नोंथांमोनहा बे भिडिअनि मबाइल स्क्रिनाव होनाय वेबसाइटआव थुना नायनो हागोन। गोरिब नखरनि फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों रां अनसुंथाइ होदों। मिथिनाय बायदिब्ला 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि सिङाव एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनि जोहै गासै सा 400 गोरिब नखरफोरनि फरायसाफोरनो थाबैनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों रां अनसुंथाइ होनो आखायाव लादों। मख'जाथावदि बेनिनो मैया जागायनाय हिसाबै गासै सालाकाथि ब्लकनि सा 21 फरायसाफोरनो बे रांनि चेकखौ राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मैयानि बे चेक राननाय हाबाफारिखौ क'क्राझार जिल्ला इउथ इउपिपिएलनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्मनि आखाइजों रानना होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे गासै आद्रा थाबावनाय चेकफोरखौ फैगौ 3 अक्ट'नि गेजेरावनो राननानै होनाय जागोन होननाबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायना होबावो। कच राजबंशी बिपिएफ सेल दादों। मैया क'क्राझार सोहोराव थानाय बिपिएफनि गाहाय मावख'आव मोनसे गोनांथार मेल लानाय जायो। मिथिनाय बायदिब्ला मैयानि बे मेलाव कच राजबंशी हारिनि मोनसे बिपिएफ राजखान्थि दोलोनि सेल दानानै लानाय जायो। मख'जाथावदि बे कच राजबंशी बिपिएफ सेलखौ दीपांकर राजबंशीखौ लानानै गासै सा 35 नि सोद्रोमा गोनां बे सेलखौ दानानै लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बिथां दीपांकर राजबंशीया बुंनाय बायदिब्ला जाथिखौ राजखान्थि हान्जायाव थानानैबो जौगाखांहोनो हायो, ओंखायनो बे बिपिएफनि राजखान्थि सेलाव फैदों आरो फैगौ समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ सरकाराव लाबोनो थाखाय नाजागोन होननाबो बुंथिना होबावो बिथाङा। सारअन्थाइ गावनानै घसकाटायाव माथाम मोसौआ जायगायावनो थैदों। नंगौ, आथिखाल थासारियाव बे सारअन्थाइ गावनानै खहा जानायाबो मोनसे अराय जाफ्लेबाय थाग्रा मोनसे गिख्रंथाव मिथिंगायारि खैफोद जानानै फैबाय।
बेबायदिनो आथिखालाव दैज्लां फैलायबाय। मोनसे नङा मोनसे जायगायाव सारअन्थाइ गावनायजों गोबां जिब जुनारफोरजों लोगोसे सुबुंफोरनि जिउआबो खहा जानाय हाराबो बांलांबाय थागोन। मिथिनाय बायदिब्ला मैया फुंनि अखा हानायावबो सारअन्थाइ गावनायजों गसकाथा गामिनि चन्दन ब्रह्मनि न'नि माथाम मोसौआ जिउ खहा जायो होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।